खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मात्र 700 रां घुस हिसाबै लानायावनो पुलिसजों हमजाबाय। सासे अफिसारा आरो सासे दालालबो हमजाफादों। बे जाथाया जादों आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव। हमजानाय सुबुंनि मुंखौ दितिमनि गगৈ होनना मिथिनो मोन्दों। दितिमनि गगैआ गारि मटर बिफाननि सासे लेङाइ अफिसार आरो दालालनि मुङा पंकज सैकिया होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय रंजाथाव खौरां। देग्लायनि 2022 मायथाइनि HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै 29,748 हिनजावसाफोरनि स्कुटि राननानै होनो थाखाय मैया बुधबारखालि आसाम केबिनेटआव थांखि लादों होनना खौरां मोन्दों। आरो जायफोर 75% आरो बेनि बांसिन नम्बर लाखिनो हादों बिसोरनि गासै 6,052 फरायसाफोराबो स्कुटि मोनगोन होनना मैया केबिनेटआव थि खालामनाय जादों। आरो बे स्कुटिफोरनि खरसा हिसाबै आसाम केबिनेटआ 258.9 कौटिफ्राम रां थि खालामदों होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं हमगार्डनि दान बान्थाखौ बांहोनो आसाम सरकारा थांखि लाबाय एबा दान बान्थाखौ बारायना होबाय। मख'जाथावदि सासे हमगार्डआ सानसेयाव 767 राङै एबा दानारि बान्थाखौ 23,010 रांसिम आसाम सरकारा बांहोनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं 24 बोसोरनि उनाव मैया नेहरू गान्धीनि नखरा कंग्रेस दलनि प्रेसिडेन्ट बिबाननिफ्राय गोजान जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि नेहरू गान्धी नखरा कंग्रेस दलनि प्रेसिडेन्ट बिबाननिफ्राय गोजान जानाय लोगो लोगो गोदानै आरो माल्लिकार्जुन खारगे बिथाङा मैया कंग्रेस दोलोनो गोदानै प्रेसिडेन्ट बिबान महरै गनायथि होनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ दासिमबो नायनानै साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।